लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि मोदाय होहांदों आरो जोंहाना एसे लेट जाबाय आरो आघोन मासफोरावनो होयोमोन ना ओंखाम गोरलैनि मोदायखौ। ओमफ्राय जोंहा बाबाखौ नेदोंमोन आरो ओमफ्राय बाबाया दा सुटि मोनाखै बेनि थाखायनो मागोनि 1 तारिखआव लानाय जाबाय आरो गामिनिफ्राय आर'ज हानजाबो लिंहरदों आरो ओमफ्राय खाथि खालानि बाङालिफोरखौबो लिंदो बर'फोरखौबो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादो। नै बिथाङा सुरेश बिबौ मैयानो लिंहरखादोंमोन आरो आबौखौ बाथौ दुमनो थाखाय। ओमफ्राय सुरेश बिबथै बाबाखौबो बिसोर सानैजोंनो दुमनानै दोनखाबाय आरो बाथौखौ मैयानो। नै आबौआ दुगैखांना फुंनिफ्रायनो जगार खालामगासिनो दङ फुजायाव मा मा नांगौ। बेयाव फिथाइ सामथाइ दोनदो। ओमफ्राय नैबेयावबो फिथाइ सामथाइ दोनदो बाथौआव बावनो। ओमफ्राय माइरं गोरलै माइ गोरलै प्रसाद ओमफ्राय बिबार जगार खालामगासिनो आरो ओमफ्राय आर'ज हानजाया दासिमबो मोनफैथ'वाखै। दं रानियाबो फैबाय जोंहानाव फुजा होनायखौ नायनो। Ini? Ya. Selai. Ini. Macam ni. Sedih. Mau gitu ah. Hai nak. Ayan. Ayo gosono जादो। जोंहानि आलासिफोरा सफैजोब्बाय आरो ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो र' बाहेराव जनानै दंजोबो बिसोरो। है रानियाबो। Nah arus kamera di sana, bicara. Oh, hai cục deh. Ada nih channel lại, ada nih channel. Iya. Malah ya sakai kopi dong. Arus kamnya जोब्बाय ओमफ्राय दा न'खरनि सासे खुलुमनोसै आरो जोङो। दा माइरं गोदान माइ गोदानखौ बाथौनिफ्राय बोखांना लांनोसै आरो आब'जों आंजों। बेनिफ्राय
बाथौखौ खनबा गिदिंनानै बरायनानै लांनोसै आरो न' सिंनि माइ इन्दोसिम माइ गोदान माइरं गोदानखौ। माइखौ दोनग्रोनो सायाव दोन माइरंखौ दे ओइ खान्थायावनो दोनदो दे ओमफ्राय बे सायाव माइरंखौ दोन दे देनां फाख्रि माबा खाबासो दै सारनानै खुलुमना फै बेखौ मालाय दसे फांथ'लायनांगौ मेंलायबाय नै बेथिंजाय आनैमोना अमा बेदर संनो रेडि खालामगासिनो ओमफ्राय बै फारसेथिं ना एवगासिनो ना फ्राय। मोनखांजोब्बाय बेदरल' मोनबानो जासिगोन Supriya mah. हालदैजों रुखानाय हालदैखौ माबालायखानाय बारा लायनानै medium juga. Ternyata mulai warna ini. Onkam संहांदो नामा इयो? नै जोंहा बिदिन्थायाबो फैबाय आलासि गिदिरथार नै बिदाया बिब'आबो फैबाय बिदिन्था गोथाव साया गोदै जागोन जायाखै हो जादों मायालाय दा फैगोन दे जाग्रो
Tambah ada. Support. Desa. Như tôi đang có một việc ấy. Ok vậy. Ayo, có tahu cái bên này bazar na kan tuh. Bazar na kan. Oh, kamu nak ke bawa kodang. Kamu bisa nama. Hey, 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 hey. Bilahi dong béo. Oमफ्राय नैबेयाव अनला दालु मुला बुथुवाबो होदो ओमफ्राय नैबेयाव बिनदो बादाम भाजा kopi alu labra na fry bisa naik mama bisa naik Mama berdua nak nak oh nak kamu jangan menjaga aku menjaga enggak alu ini ada enggak birasi baik papur ala papor ber bin deh badam pasang saya video badam pada kayak baik Bisi kemang kinai. जों दासो ओंखाम जाखांबाय आरो ओमफ्राय आलासिफोराबो जाखांनानै गासिबो थांजोब्बाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो स' बाय लोगोफोर